sini oma hai motor hingga ke sini MDC em korang ni kaje ke dongo bor tabu kaje khangke hingga kana mororok MDC mamla kasa kaje chiu ngai oma ka kok bongi jibon bongi jora pake borong kaje ngai oma bor tabu besara rok kaje ge usi matang to kaje ge usi matang to sini ayo thola ke hingga ke sing korang ni dukan ke ani kita lango haswa garang bon nuk sinai hingga ang bin tam nungna bini besara tinang ang nuk sinai hingga sing jodi abo wala ke kata ya dino salta wala mete kok rega mora Mano bai phana wala kita mano sekan sai dong dia uma sakon ki logo khajo ko ane ekan khana ka sagrata mano ne hom thado lati sida pesara ane sana bola oma hanu tamu salai to mane kintu oma ya chini tamu salai jeng ko tai tola comment pari jadi tola ringe khoti bang ka tau oma hai kabang ba uju ada ka bang comment hai ya jago oma hai comment ang ponjo samia ang lagi kaya pur kaya bari tv mai han bino buka pun abang ni ponjo samia ponjo tola comment ba ko ba chaman ka he maka din biang thaka patal din biang thaka lu khana Dibora hari borok, saya bisa jadi depan mah kolak mah hari kisah masalah ya ke, aja, saya masalah ya mau second buba gerah nih, ini cara coba ya, kata kah, apa sabda kadang nih, nak kalau mereka mah ciring dong nih, boy kalau aja kaji nih, ini biar kau cakap, nah rayon, ini kau cakap, kata orang kau cakap, hamdan, ini Osaka tu orang mana bagai, orang ini siapa hijau dia no, deputation nolanya hanya cini jala bitte. Osaka Paimanda Kachini Shipe Hoizala district ne Krokam MLA Boromganang Bishojit Kolo Boshini Shipa Hoizala district Pramotani Bo president ei Koroknoi Boromganang Manok Deborma Boromganang Khatung Deborma Paimanda Ka Ordaga Ani College Boromganang College Deborma MDC Paimanda Ka Ansai Chikang Kok Saitana Chini Sarati Purani YTF ni president Boromganang Suraj Deborma Boni college joto district ni Paimanda Phanai o jaga TWF ni central ni president Boromganang jog Monihat Deborma te Boni college te buskango hazar re borok phanai hazani takuk te bukuk chongno bulyano dibor jorawo sonologi mani bagai ane khapang ne hamjakma te chobani chibaya phoro hazani takuk te bukuk chong jong dini dibor kiring sadong hunya karanyai Yaksi agara nokni samung kibi unyai jeng dini sipahi jola distriko deputation nana nini ma phale jau samni bagai deputation nana ni phai jeng chini tripura hare ভৌগোলিক অবস্থান নাই জায়গা আঙ্কেছেন লোক যিনি ত্রিপুরা রাজ্য নিয়ে 3 দিগিনো বাংলাদেশ বাই বর্ডার ও বর্ডারটাই দিল্লি ন হাজারে বিজারে বরক চিনে আরো বেআইনিভাবে ফাইলে হাপায়ু তাই ও জায়গানো দংগিনাই বড় কাগজপত্র খালাইনাই দংগিনাই থাঙ্গু जों आगिनि सिमिंनो दाबि खालाय दङ बे भबिष्यतआवबो खालाय थांनाय आं किसा सानानि मुजुङो केबो सोंनो प्रश्न खालाय दङ बदिनि सिमे नर इलिगेल माइग्रेन्टनि बागै जबा खालायगा बदिनि सिमे नर तिब्रासाना हामजा काहनै आं किसिसा 1 मिनिट समय नाय आं पुल्ला राजनीतिखौ जयन खालायमाने आबो साधारण राजनीति आ समयो टीएसएफ বিদেশি বিতরণ করতে হবে হেনে আন্দোলন খালাই দङ আবো সনকা 1997 সন আগাফ্রু 17 বছর নিচরাই আগাফ্রু ন পুলিয়াতে এসাবো জয়েন খালাইনাই ও আজুরু জিনা হামদাগাইনাই কোনো কারণ করে তিনি এমডিসি গান হেনে আগাফ্রু খালাইমানিয়া ও মথাবাই ও স্টুডেন্ট অর্গানাইজেশন বাই তকাইকে সিনিত ভারত ন সিনিতি ফরাসারং ন মুথানি না মান ন হেনে जों आफ्रु आं टीएसएफ हाबमानि बेयाबो खाजानि ताखुते बुकुजों जोंना आफ्रुबो थानाय दङ क जों आफ्रु ताकारजला जम्पुजला गाबुदि फाजिं जों मिटिं खालायनो थाखायके जों बेंगो जरा साजागो नरकबरनि त्रिपुरा राज्यनि वानसारकनो खालाय रहरि मानाने नरक सिगाङो जम्पुजला ताकारजला गाबुदिनि वानसारकनो खालाय फुलुगरादि होननाय आबोनि ज्वलन्त उदाहरण नरक आबुक नुखना आ जागा बरकबा दं गरै किन्तु जों धैर्यरंनि आन्दोलन खालायमानि याकुल जों मनुगु हाइबनो सिनि हावाताबो गोबांबा ओ इलिगेल इमाइग्रेन्ट न दैनि आन्दोलन खालाय दंगायो आं बरमनि आन्दोलन दुखांके मानहु बरकी हुकुमदा बांग्लादेशी रंनो नाथुकुइ कारेनानि आन्दोलन खालाय ना त्रिपुरा मथानि लिडार रक नेता रक एमएलए रक मन्त्री रक बरक आगिताम खालाय फैया बरनि डाटा कालेक्शन खालायनायनि बागै दा मिছিল मिटिं खालाय नाय थागु जों दिनै नुजागो जों आगिनि सानानि मुजुंया हाइबनो मा सावो जों आगि साबो तामो खालाय आबो साजोंनाय गैया जों दिनै आगि सिपिएम नि नेता कतनि बसालाफानो मानो आं दिनै
आंथ' दिनै इलिगेल इमाइग्रेन्टनि बागै आन्दलन खालामदों अमसो कक कतर आं आगे जरायफोराव सिगाला चासावसाफ्राव बुफांफानो चिर गैचाय मानो आबो हायफानो आं दिनै इलिगेल इमाइग्रेन्टनि बागै नै कक साइदों अमसो कक कतर आरो केबो केबो ताव एमडिसि रक जदि तंखा बरक ब्लेम खालायो जे बरकनि जागो रां क्रै आ बरक पन्द दिनै रां गोनांनि थाखा जों ब्रड खालामनो नांगौ जे बरकनि जागो रां क्रै आफ्रो पर्यन्त इलिगेल इमाइग्रेन्टनि बागै नै कक साइदों हिबि दङ आन्दलन खालामदों जया खालाय आन्दलन खालामबायो सिनि दफानि बरक केतामो उल्टा बडसा हामया सालाय आगे हाय दंमोन ताबो मा दंनाय नुनाय जों ताबो सिनि अमहाय मते हुगा के सिनि एमनिसि एम खरमनि काजे के दङ बरक ताबो काजे खांके हसे हंगागनो मरारो एमनिसि मामला कासे काजे छिउ नुनाय अमगा क बंनि जीवन बंनि जरा फाके बरक मा काजे नाय अम तीस हजार नाय सामेन दङ क 30 हजार नाय बरक ताबो बेसारा काजे गेउसि मा थांतो तो काजे गेउसि मा थांतो तो जिनि दफानि बरकनि बागिनो जों दिनै गोबां जायगायाव नुगो दङ आं आबोनो मा सामने केबो केबो बरक र बिनि बागिनो चिठी सैमानि यागुलो जदि सारा भारत अ आइन न पास खालामने अ आइन न नाटुकु कारनान बागिनो जदि रखांके आंबो साजा जावो सिनि एडिसिओ एकबारे रां शर्ट पेन्सन दैमान यांनि दंखा अबनि बागिबो कासे चिठी सै रहजारि केबो केबो सावो नरक के सैमान जाना ननो एमडिसि खालाय रहमने एम खालाय रहमने जों सैका सै रहर दङ ताबो बर हर दङ इन्या निनिके उन्नाय जा थानि बागिन दनो सैदे रेसाव कमेन्ट परि माने सिबिएम रक बनायनो नो सिनि 70 रक बनायनो जोंबो दल कासा कक थायाके कक बेल लायखांके आं आगिनि सिबि कासा कक सामान दङ जरा यां 19 आमतल गुलागा दिन बर रक आबो खोना जों दल कासा पार्टी खालायनायफोर थांलायो फालायो थलायके आंखाके जों खरंनि दुकानके आंनि खिथालाङो खासवा गोनां बनुक सिनाय एका आं बिन ताम नुनाय बिनि पेसारा गोनां आं बनुक सिनाय एका जों जदि आबो वाला लेखाता एकदिनो सालजा वाला लेमे ते ककरेका मरा मानव बायफाना वाला लेखाता मानव सिगां साइदों गया उमा सगन खिगलो खासवा कटमा हने एका आं खानाके आंका सागलदा मानवनि हम थाइदलाते सिदा पेसारा हने साना बोले अबहाय ताबुक सालाय दं माने किन्तु अमया सिनि ताबुक सालाय जगनाय क ताई तला कमेन्ट परि जायि तला रिंगे खोजै बां कसाव अमो हाय गोबांबा उजित कक साना थांपुरो सिनि मेडाम पाताल गजनि एगेनसया बजो सुनो थकग्रि दनो अमो बिनि ककता खाना देनि पुरो आ जागा बां कमेन्ट हायना जागो अम हाय कमेन्ट आं पन्जो सामिया आं नाकि काजापुर काजाबारि टिभि माय हाना आं बिनो बुखाबुं आबां निजि पन्जो सामे आ पन्जो तला कमेन्ट बा बाहाय सामान का हेमाका दिन बियां थाका पाताल दिन बियां थाका नुखानाला दिरबना हानि बरर छै बिश्वजित देबरमा बखरे कलक मा हरि कृष्ण मोसाना याके फायका छै मोसालाया म सेकेन्ड बुबाग्रा हनगाय नि छाना जगाय थादाका ए आबो साबधान हाजंनि दत नर खालमेके माया चिरिं दंनि गय खालायनाय जत खादिनि दिन बियां कहाय थाका नारायण निकमाय थांबायखा थागोन आवला कमाय थागा हामदां हायदों दफा बाय सोंनो दंनाय आगिनिसिबो उम्मानि फैयो छै सिबियाम बाय 25 ता बछर जों थाबक जागैनाय दफानि बागै सामों खालायबायनाय दिनै दफानि बरकनो सोंनो दनो अमाके कक साकांके जोंबो बोखा दुखु नांगौ हायफानो जोंनो दुरबल खालायमांला कारण अरन लक्ष वानसारकसे जोंनो दुरबल खालायमायनिया नंगौ सिगांनि पटाम माइग्रेफोन फाटिते कक सामबाय जोंनो सिख्रिबो मांला जोंनो दमनबो खालायमांला वानसुखि दंथेना किरिजाखि दंखनानो बिखुलुक दंसापानो लरिया बिखुलुक दंसापानो लरिया ताम खेला जाय नै खादो नालेंगले कया नों मानेलेंगन कया नों फुनुगुरि न मुजुगो फुनुगदे हायचे नों फुनुगुरि न मुजुगो फुनुगदे बांलादेश नाटुकिया करे तिब्रा मथानि एमडिसि र कोनो खालाया एमएलए र कोनो खालाया आमदा बरंनो तिफे फैयां तिब्रा मथानि बरक मां आ पब्लिक रंनो बा आंखनो सानानो मुजुगो बंनि नेतानि एगेन्स सावो बासाय थांनायनि रंगिया रा खवाय तंगायु चिन्तिब्रा सारंग पुन हाय चिन्तिब्रा सारंग पुन ला बारि हाबगाके हामे मेने जे हामते तेन नखना रंगिया माननागि दंगारनो वान सारंग पुन बेरा किजेते हाबगाबला नोंथानि रिफिरगे तिब्रामाके बिसा थायके सितगुन जायनेदि आमनो जदि नमन्या रंगमा खेता मारगिया बजे कपालाते हाबनि नंतु नुगिया
너도 당기 누구죠? 배라와 본 합자 이리 필긴 애들 타니 마름나다 뭐 가지고 저나 그 플라트 너구리 탕과요 어마하이 신 뭐라로 진이 하면 사면은 야바 그럽라 그나라 동자 뭐하라 로pon도 굴이 동 막걸라 야보 부뭉 증제 날려라 대브라모데 하담 খালা자 땀 খালা자 에디시 송코이잖아 পুজবে খালা자 아니 신이 পুলিশ 그래 신이 니지는 পুলিশ 그래 정 라조 सरकार केन्द्र सरकार रांनो हेका खालायसि मान्या आबो जोंनो बेलेम खालायो नों सिनान नांगौ आधा कासा हिस्टोरी साइमानका हांके आबो हाके कत छरागो जदि कुबुन्य बो बेबा साइमानजा खंका हांके बो अकत छरागरा खामो आनु बाबु बुमुं सुरेन्द्र देबरमा बो साइमान्या नि बागै आबा आनु बाबु बुमुं सुमन्त्र देबरमा निबान साइमानु 너 डाइरेक्ट साया बो जदि वाइसा साइमानजा खंके बगु दंखांके हाजां खामो हुनिपान मा साखामो बो सारागला खामो आंनि बागै खादानि ताखुक दै बुकुकजों गोबां माबरक जोंनो 2000 सनो जोंनो सिनि पार्टी बाय सिनि पार्टी न सकमरैनाय सिपिएम नं फायका sei to दुरुप ताबु खालायनानै नाय दङ जों ताबु 2025 आ बंनि खैरोजागो जों दै गोजालिया जों हामदों हायनायजों जों बबाग्रानो लगिरनाय बे पायासा जों लगिरै थांनाय जमा खालायनाय मोसकांगो आगै थांनाय दाबो दियामे दाबो जों देबोचों नै फेमने आबो जों दाम साजाका आबोनो जों दय साया दाबो सिनसा उगलगो कक थानाय दंगो सिने एमएलए साया कक थावनो ते कयजना कक थावनो बंनि कक नबो खनाय थांदे आगागिनि सिमिं साइ दंगो मिसिल मिदंगो फायकेंके लास्ट जरा कक खनाय थानानै नांगौ सिनान नांगौ दिनै एचिभमेन्ट बोसोदोंखा इंया जों मनोजुगुरि खनायन बागनो जों महायंगो ते बारा कक सालिया अ सादुं जरावो जों जतनो महाराष्ट्र लगिरलायनो जों बाहायके अरनि कारि रहरिमान आबो खालायासा तेसिनि जे दिमान मान्यासा जों बबाग्रानो खा थानसा खा बाचा या बिरि बाचाके बुखुक बाय कक थाइजाके जों लगिरलायनो ते आसा खालायो नर लगिरवानो होनाय आं आसा नारगनो आनि किसिचा कक खामरि जत अरन मुथाका जतनो हामबाय खुलुमबायका बबाग्रा आयोगलथों तिब्रामरा आयोगलथों विदेशी वितरण जातिनो खालायजाथों